মোক এটা ঘৰ দিয়া নাই হে মই কি কালি পৰহি আহিছো নেকি হে কালি পৰহি অহা মানুহ ঘৰ পাইছে आं हाग्रामा सारखौबो दुखु मोनदों आरो जोंनि बे डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिसोरनि मावनायखौबो आं बुहुल नुगासिनो दङ खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव फैबाय थानाय जितु आसाम एसेम्बलि इलेक्शननि माखासे आपडेट लानानै फैदों नोंथांमोना जोबजासिम नायलां जोबोद इन्टारेस्टिं आरो जोबोद इम्पर्टेन्ट नोंथांमोननि गेजेराव माखासे बाथ्राखौ सावरायगोन तो जोबजासिम नायलां नोंथांमोननि गेजेराव मोननै ससे भिडिअ क्लिप शेयार खालामग्रोगोन तो जितु नोंथांमोना नुदों जोंनि BTC आव जाय BPF पार्टी बा BPF गभर्नमेन्टआ अलरेडि NDA जानानै दा गभर्नमेन्टखौ सालायबाय आरो फैबाय थानाय आसाम एसेम्बलि इलेक्शनावबो NDA हिसाबै इलेक्शनखौ गेलेगोन अलरेडि NDA हिसाबै केन्डिडेटखौबो बिथांमोना डिक्लेयार खालामजोब्बाय आरो नमिनेशनबो होबाय तो नोंथांमोना नुदों 20 नं बिजनी LSC आव जितु BPF नि माखासे सापर्टारफोर दैदेनगिरिफ्रा गोबां खुद्रि सारदों आरो अफिस बुफाय बुसि खालामदों मानि थाखाय होनोब्ला थांनाय जितु बिटिआर गभर्नमेन्टनि BJP नि EM अरूप कुमार दे बिथांखौ बिजनीआव BJP निफ्राय NDA हिसाबै माने केन्डिडेट होबाय बेखौ लानानै गोबां दुंहाव थासारि जे BPF निफ्राय बिजाथि मोनैनि थाखाय बुफाय बुसि खालामदों तो गोबां माखासे बाथ्रा फोरमायदों सासे मादैया तो गोबाव सम BPF खौ सापर्ट होबोनाय आरो गोबाव सम BPF जों थाफानानै खामानि मावबोनाय जेबो मोनाखैब्लाबो नाथाय दिनैसिमबो दंमोन नाथाय नैबे समाव BPF पार्टीखौ बिराद दुखु मोननाय फोरमायदों आरो तो लोगोसे नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रो सासे आदिबासी नि नखराव थांनानै सासे बुरैनियाव जाय BJP नि दैदेनगिरिफ्रा थांनानै इलेक्शननि बाथ्रा सोमोन्दै फोसावहैदोंमोन बेवहाय गोबां माखासे तर्क खालामदों जे गोबाव समनिफ्रायनो न' गैजायै न' बां सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै नाथाय जायफोरा गोदान फैनायफोरसो मोनदों नाथाय जोंफोरा गोदो गोदायनिफ्रायनो मोननाय बिराद गोबाव समनिफ्रायनो थाबोनाय नाथाय जेबो मोनाखै दा बेफोरबायदि माखासे कुइसन बा दान्थे बिदान्थे जानाय नोंथांमोना भिडिअ क्लिपफोरखौ नायग्रो আজিলৈ মোক এটা ঘৰ দিয়া নাই হে মই কি কালি পৰহি আহিছো নেকি হে কালি পৰহি অহা মানুহ ঘৰ পাইছে হয় নে নহয় কওক হয় সেইটো সেই কথাটোৰ কাৰণে আজি আমি দলে বলে পিপলিং পঞ্চায়তৰ মানুহখিনি গোটেইখিনি ওলাই মই ক'লে যে একদম সঁচা কওক যিমান মানুহ আছে চবক ক'ব পাৰো আৰু যিমান ৰজা আহিলেও মই কম মই কালি পৰহি ইয়াত আহিছো হে কালি পৰহি আহিছো ইয়াত কি আছিলে জংগল আছিল কোনে কাটিলে হে আমাৰ ককা কিটা কাটিলে তেতিয়ালে আমি বহি আছো আজিলে এটা ঘৰ দিয়া নাই হে आङो बलामगुरि प्राइमारिनि वमेननि आङो प्रेसिडेन्ट आङो नांगोलाव थायै आङो बुरिलायबोबाय दिनैसिम आङो ओरै आं सोलायाखै मानो होनबा जोंहा बे बिजनी समस्थियाव जोङो रुजु रुमु जोङो गोसो गोथारै जों मावलायनानै थादोंमोन गोसो मोजाङै जों रंजा बाजा जों नांगौखौनो जोङो देरहाबाय थादोंमोन बै बोसोराव जोङो जेबो मोनाखै आरो जों जेबो मावनो मोनाखै आरो जोंहा जेबो गोहोबो गैयामोन बे समाव हाग्रामा सारा नैबेबारनि इलेक्शनाव देरहानायनि उनाव जोङो दा जोंहा सरकारबो सफैबायमोन आरो जोंखौ दिनै बे बिजनी समस्थियाव देरहानांगौआवहाय जोंखौ मानो बेबादि गोदाव सोराव खालामनो नागिरखो आं बेखौ दुखु मोनदों आं हाग्रामा सारखौबो दुखु मोनदों आरो जोंनि बे डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिसोरनि मावनायखौबो आं बुहुल नुगासिनो दङ आं लेखा फरा रोङा दा खिन्थु गोरों मानसिफ्रा बे जोंनि डिस्ट्रिक्टआव बाहारखौ लादों खिन्थु जोंनि रायजो राजाफोरनो खामानिखौ मावना होनो रोङाखै आङो बेबायदिखौहाय इसेबो सुखुनाय मोनाखै मानो होनबा जोङो BPF थानानै जोंनो दिनै जोंहा नांगौ जुदि सरकार थायाबा जों सोरनो होगोन जोङो बे उरुप दे ना मा दे जों बेखौ नुफेराखै जोंनि बे बिजनी समस्थियाव जोंनाव जोनोम जानाय नङा जोंनि बिजनी समस्थियाव जोनोम जानायखौ जों दोनगोन दिनैनो जों सासे केन्डिडेट जों नागिरगोन जोङो दिनैनो दोनगोन महिलाफोर नोंसोरबो स्ट्रं जा नांगौ जायला जोङो बै जोंनि डिस्ट्रिक्ट अफिसखौ जों बुख्रुबनोबो हागौ आं दुखु मोनदों मानो होनबा आङो
बे हाग्रामा सारा जेसेबां दं इसिबां आंबो बहायनो दं जोंनि खमलसे एमएलएआ देरहाहोदोंमोन जों खस्थ' खालाय खालाय दिनै जोंखौ मानो खिलाना थांखो बे बुबुगा हा थाखा फैसा हा हु खामायनानै लादों जोंखौहाय अयनाय खालायलांदों सानसे बेहाबो फाब नांगोन बेनिखायनो आं खावलायो आङो थानो हायाखै माबोरै थानो हानो आङो बुरिलायबा बहायनो थानानै जोंनि बिजनि समस्थिनि बिपिएफनि केन्डिडेट नांगौ जोंनि बिजनि समस्थियाव जोनोम जानाय मानसिखौसो जों दोनगोन जोंनि समस्थियाव जोनोम आरो जोंनो बिजनि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ गोख्रै फैनांगौ जोंखौ बानजायफैनांगौ जों जाम्बि जाम्फा जों पाब्लिकखौ जों प्राइमारियाव थानानै जोङो गोबां मानसिजों जोङो रायजायो होनजायो होनबाबो जोङो फसायनानै लाबोनो हायो दिनै जोंखौ मानो दुखु होदों जोंखौ मानो गोदाव सोराव खालायनो नागिरदों जाहाथे बिदि जानो नाङा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट डिस्ट्रिक्टना जों नुजाफैनांगौ अमेननिबो फेरेनिबो जों नुजाफैनांगौ नोंसोर न' सिङाव गोथाव अनला ओंख्रि जाबाय थाबा बेदर जाबाय थाबा जानाय नङा जोङो दालि ओंख्रि जाग्रा जों दालि मावग्रा जों जायो होमबाबो जों गोथाव जाया जों गोथावखौ लुबैया जोंनो थाखा फैसा नाङा जोङो बेक्ति थाखा गारनानै जोङो ओंखारो मावो दानि थांनाय बोसोरनि इलेक्सनावबो जोङो आंनि बेक्ति गारै आं प्राइमारिखौ आं खुंबोदों जोंनि प्राइमारिया खुंबोदों गावबागाव गारनानै जों रावनिबो केन्डिडेटनिफ्राय मोनाखै थाखा फैसा आं बेखौलाय सिद्दा खोथा बुंखायो खिन्थु केन्डिडेटआ जोंना नांगौला नांगौ जोंनि बिजिनिनि नांगौ आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों